खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मिनिस्ट्रि अफ रेलवेआ रायजो सभानि एमपि रोंगोरा नार्जारिनि हांख्रायनाय बायदियै फारिलाइयाव होनाय माखासे रेलवे स्टेशनफोराव रेलगारिफोरखौ लाखिनो गनायथि होबाय होनना खौरां मोननाय जादों। फारिलाइयाव मुंख'नाय बायदियै गुवाहाटी मुरकं लाचित एक्सप्रेस, हावड़ा डिब्रुगढ़ कामरुप एक्सप्रेस, निउ जलपाईगुड़ी गुवाहाटी वंदे भारत एक्सप्रेस बायदि ट्रेनफोरखौ गरायसर रेलवे स्टेशनफोराव रेलगारिफोरखौ लाखिनो गनायथि होबाय। दासान्दि नेपालाव समाजारि बिजों फेसबुक, वाट्सएप, इन्स्टाग्राम बायदिखौ बन्द खालामनायनि थाखाय लाइमोनफोरा खुद्रिखांनानै गोबां दावराव-दावसि सोमजिदों। थिग बे समावनो भारत सोरखारा भारत-नेपाल सिमाखौ आबुङै बन्द खालामबाय होनना खौरां मोननाय जादों। भारत आरो नेपालनि गेजेराव थानाय बास सिबिथायखौबो बन्द खालामनाय जाबाय होनना खौरां मोननाय जादों। मख'नो गोनांदि नेपालनि राजथावनि काठमान्डुनि लामाफोराव लाइमोनफोरखौ दासिमबो रोखायै नुनो मोन्दों। नेपालाव थांनाय साननैसो सान सिगांनिफ्रायनो हिंसाजों साग्लोबजानानै दङ। पुलिसनि गुलि गावनायाव सा 24 सोमावसारगिरिफोरा जिउ खोमानो गोनां जाबाय आरो सा 5 मन्थ्रिफोरा बिबान एंगारदों होनना खौरां मोन्दों। लोगोसे हादोरनाङैनो हिंसायारि जाथाया जागासिनो दङ होनना खौरां मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दतमा हाथाइसालिनि गलादारफोरखौ लोगो हमहैदों। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सिमांखौ प्रमद बर' बिथाङा सिफायदों। प्रमद बर' बिथाङा फोरमायदों बड'लेण्डखौ जोंनो नाङा होनना बिक्रम दैमारि बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया होननाय स्लगान आरो बिथांखिखौ लानानै दुलाराय बर' हारिखौ खौसे खालामदोंमोन। नाथाय प्रमद बर'आ ओरैबायदि बुंनानै फैदों बड'फानि सिमां, बिनि मोन्थोर, बिथांनि जिथु आइडिय'लजि, बिथांनि जिथु कमिटमेन्ट रादाय, बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाब्ला जों जिराया होननाय रावखौ प्रमद बर'आ मुगैदों, दानगारदों, नेवसिदों। दिल्लीनिफ्राय दिल्लीयाव प्रमद बर'आ बुंदों जे बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनो नांला, लिरनानै लाबोखादों, बेयाव इंलिसाव लिरखादों कम्प्रिहेन्सिभ एन्ड फाइनेल सलुशन। माने बेनि ओंथियानो जाहैबाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटखौ जोंनो नांला। आरो ओजों उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा बुंलांदों बड'लेण्ड मोनाब्ला जों जिराया। एसेबां उल्टा प्रमद बर'नि साननाया एसेबां उल्टा, बे उल्टा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि साननाय बिथांखिखौ नस्थ' खालामना फैग्रा बेक्तिनो बे एसेबां गुवार दतमा ओनसोलनि रायजोआ भट बोरै होगोन नोंसोरो? होआ रावबो होआ। खारन प्रमद बर'नि साननायानो उल्टा। बे बड'फाया बे जायगायाव जोनोम जादों। बे बड'फानि मोन्थोरखौ बिथोनखौ आसखान्दा खालामनाय बेक्तियानो जाहैबाय प्रमद बर', नङा होमबा? अबा प्रमद बर' बिथांनो बे दतमानि ओनसोलनि मिलिमजिबि रायजो राजाया बोरै भट होनो हागोन? खारन बड'फाया बुंदों बड'लेण्ड मोनाबा जों जिराया, प्रमद बर'आ बुंदों बड'लेण्डखौ जोंनो नांला, लिरनानै फैखाबाय दिल्लीयाव। बेनि थाखायनो हाबोदान बे जाबाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एगेन्स्ट, बेखौ मुगैदों, नेवसिदों, गारदों। बेनिखायनो बे दतमा ओनसोलनि रायजोफ्रा हदायबो सानफ्रोमबो बेखौ गोसोआव लाखि। 2 नम्बराव बिनि थाखाय भट होनाय नङा। प्रमद बर'आ लिरना लाना फैदों, दिल्लीयाव लिरना लाना फैदों, स्टेटआव लिरना लाना फैदों जे जायनि हाया मियादि नङा, जाय बेक्तिया मियादि नङै हायाव गोदो गोदायनिफ्रायनो रायजो जाबोदों, बे हाखौ सरकारनो होफिननांगौ। जाय सरकारि हायाव सोरबा बेक्तिया, सोरबा रायजोआ, सोरबा संगठना न' लुदोंबा, गिर्जा लुदोंबा, मन्दिर, मस्जिद, थानसालि
लुदोंब्ला बेखौ इभिक्सन खालामनाय जागोन इभिक्सन खालामनानै नस्थ' खालामना बुफायनाय जागोन खेथिफोर खालामदोंब्ला बेखौ समान खालामनाय जागोन होननानै प्रमद बर'आ लिरनानै लाना फैखादों अब्ला दिनै हा गैजायै मानसिनो हा होग्रा व्यक्तिया दिनै जों थाखानाय हाखौसो जुदि धंख खालामनो इभिक्सन खालामनो होखारनो बुलडोजार खालामनो जुदि फैयोब्ला बेबायदि मानसिनो सोर फोरोंनो हागोन नामा हागोन हाया बेनिखायनो बे मोननै कारननि थाखाय रायजोआ प्रमद बर' बिथांखौ नेवसिनांगौ लोगोसे पदुमफुलाबो बिसोरजोंनो लोगोआव दंफायो नोंसोरनि बड'लेण्ड नाङा होननायाव जोंबो समर्थन दङ होननाय व्यक्तिफोरानो जाहैबाय पदुमफुल उदालगुरि जिल्ला भैरबकुन्द घुमागावआव गबिन्द्र चन्द्र बसुमतारीनि हेंथा माखासे बाथ्राफोरखौ अजद दैखांदों रायजो राजाफोरा जोंनि गामियावनो दङ सासे गथ'खौ बिदि फरायगोन मदद होगोन होननानै फरायनो होबाय नाथाय दसेल' फरायहोनानै साहाय्य होनानै बे दा होआसै दा आस'खान्दा जाना थाबाय गथ'आ गामियावनो लामाया थिग जायाखै आरो ओमफ्राय दंग'बो थिग जायाखै बेयाव मावगोन होननानै थांखि लादोंमोन खिन्थु मावनो हायाखै कासा लामायैनो दं आरो थारमाने बिथाङा जोंखौ मोजां मोजां बुंनानै फुस्लायदों मोजां मावजोबगोन गासिबो बेबायदि होननानै जोंखौ फुस्लायनानै लांदोंमोन आरो बे हिसाबै जों फोथायनानै जों थांदोंमोन दा जों मिथिबाय बिथांनि आखल आखुआ मोजां नङा बे हिसाबैनो जों बिथांखौ गारनानै दा जों बिपिएफआवनो फैनाय जाबाय जेलावनो दङमोन नाथाय इउपिपिएल पार्टिया जोंनि थाखाय जेबो मोजां हाबा मावनानै होआखिसै जि गरिहना होनायमोन बे गरिहनाया गासिबो फल्स आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा फैगौ बिटिसि बिसायख'थिखौ लानानै माखासे गोख्रों बाथ्राखौ फोरमायथिदो खौरां बिजोंनि गेजेरजों 13 चिरांनि जोंहा प्राइमारि आरो बुथजों मिटिं जिरायदों आरो आं गुबुन गुबुन जायगायाव पाब्लिक मिटिं खालामनायजों लोगोसे प्राइमारि आरो बुथजों मिटिं जिरायदों जानुवारि मासनिफ्रायनो इलेक्सनखौ लानानै जों माखासे प्रसेस स्टार्ट खालामदोंमोन आरो दिनै गासैबो 40 समष्टिनि गोबां समष्टियाव आङो प्राइमारि बुथजोंबो समान समान रायलायबाय थादों आरो बेवहाय नुनो मोनदों ओरैबायदि मोनसे समष्टि जोंहा गैया जेराव 7,000निख्रुइ माने बांसिन खम भट दङ जेरावबो 7,000निख्रुइ बांसिन भट दङ थारमाने 21,000 भटआ 40 समष्टियाव जोंहा दङ दा नंखायनो नैबे फैबाय थानाय बिसायख'थियाव इउपिपिएलआ हारसिंनो सरकार दानो हानाय जखानि जोङो मासिखौ मोनगोन आरो हारसिंनो सरकार दानो हागोन बेवहाय रावबो बेबायदि खामानि मावाखै जोङो 5 बोसोराव खामानि मावदों सोरबा सा खोथाफोरखौ बुंदों दा बे हिसाबै जिहेतु जों खामानि मावदों रायजो राजाजों जों दङ दुखु खैफोद आफोद जेरावबो जों गसंदों दा नंखायनो रायजोफ्राबो जोंजों दंफायो आरो जों बे खोथाखौ स्पष्ट बुंनो नागिरो जे नैबे बिसायख'थिया इउपिपिएलनि थाखाय वान अफ दि बेस्ट बिसायख'थि आरो बेवहाय जोङो गोबां मानसि लानानै देरहासार जागोन आरो सरकार दागोन सुस्मिता देबा 6 सेडुलनि बागै जेबो बाथ्रा मिथिया गोदानै फैदों दा माबा मोनसे बिनि वार्कारफोरा बुंदों बेखौनो बिथाङा बुंदों दा बेवहाय बिथांमोननि बुंनाय बाथ्राया जेबो रज'आ बेयो कारेक्ट नङा जायफोर बेवहाय खामानि मावदों बेवहाय रायजो खुंदों एबा थांनानै दङ बिसोरसो मिथिगौ खुनु रोखोमनि हिंसाखौ जोङो सापर्ट होआ आरो बेबायदि हिंसा जाहाथे जेरावबो जाया आं बेखौनो खावलायो